खुलुमबाय लोगोफोर, साफ्रोमखौ बड'लेण्ड गसपेल इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। दिनै जों ख्रिस्टमासनि लागै मोनसे गोनांथार मोनसे बिसयखौ लानानै फैदों। नोंथांमोन साफ्रोमखौबो खोनासंगोन होननानै आसा खालामदों। फै जों बिदिब्ला जागायदिनि। ख्रिस्टमासनि समाव बिमा गैजायै एबा बिफा गैजायैफोरनि दुखु एबा न'खराव हावरियाफोरनि दुखुआ माबायदि जायो ना अमासि दसि दसि। बेनिखायनो साफ्रोमबो खोनासंनानै लादो दान्दिसे। आयै, नों मानो अमासि अमासि? आयै, नों मानो सिरि सिरि? आयै, नों मानो गाबदों? आंनो गाननाय जोमनाय नाङा आयै, थेवबो आं रंजागोन आयै, आं रंजागोन। नों गाबनो नाङा आयै। नायहर फिसा, मालायफोरनि फिसाफ्रा गोदान गोदान गानदों जुथा गस्ला, नाथाय फिसा आं नोंनो जेबो होनो रोङाखैसै। आंखौ साव होदो फिसा। आयै, बिसोरहा बिफा दं, बिमा दं, गानथों आयै, गानथों। आं बिखौनो गानना बिसोरनिख्रुइ बांसिन रंजागोन आयै, आं रंजागोन। नोम्फाया थांनानै थानायमोनब्ला नोंबो गोदान गोदान गाननो मोनगौमोन फिसा, नाथाय नोमाया नोंनो होनो रोङाखैसै। आयै, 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 आंहा आफा गैयाब्लाबो जिउनि बिफा दं। बेनो आंखौ अनो, बेनो आंखौ जोथोन लायो, बेनो आंनो गानहोयो जोमहोयो। बे बिफाखौनो आंबो अनो आरो बे बिफायानो आंखौबो अनो आयै। हावरिया खाफाल फिसा जोंहा, ख्रिस्टमासनि समाव मा जानानै रंजाबावनो? सिथाव गैया, फिथा गैया, बेदर गैया, जेनिबो आंखाल फिसा जोंहा। आयै, नों दुखु दाजा, बे दिना जोंनि रंजानायनि दिन नङा, बियो गाननाय जोमनायनि दिन नङा, बियो जानाय लोंनायनि दिन। आयै, बियो जोंनि रंजानायनि दिन, मानोना जिसुआ जोंखौ पापनिफ्राय उदां खालामनो फैबाय आयै। थु जोंहा गिर्जायाव थांदिनि, सम जाबाय। थु आयै, थु थांदोनि। बेबादिनो बिमा फिसा सानैजों गिर्जायाव थांबाय। आंनि बुंनो लानाय थांखिया बेनोदि अनजाग्राफोर, जोंनि गेजेराव गोबां दुखुथिया न'खरफोर दं। बेनिखायनो नोंथांनियाव 200 रां दङब्ला बै दुखुथिया हावरियाफोरनि लागै 100 रांखौ हर, बिसोरबो नोंजों समान रंजाथों। नोंनाव गस्ला गांनै दङब्ला गांसेखौ बै दुखुथिया गोरिबफोरनो हर, बेबो गाननानै रंजाथों। नोंसोरो दुखुथियाफोरखौ दामुगै, बिसोरखौ नोंसोरो अन, नोंसोरनि दोहोनफ्रा जामलांनाय नङा, मानोना जोबनो गैयै बोरासो नोंसोरनि दोनाव उसिफावजासे थागोन। आमोन। बेखौहाय लिरदों जाहैबाय मिथिंगा नार्जारि फ्रम देबादाङि बेप्टिस्ट चार्च, बर' बेप्टिस्ट चार्च। लोगोफोर, जोङो बर'दिन समावहाय गोबां सुबुंफोरखौनो नुयो गाननाय जोमनायनि न'खर न'खर दावराव, जानाय लोंनायनि न'खर न'खर दावराव। बे दिना मानि दिन? दिनै जों बावगारलांनो हमबाय। जोंनि गोसोआ दिनै गाज्रिजोंसो दिनै रंजानाय, संसारनि रंजानायजों थांनायखाय दिनै जों जिसुखौ गावनि जिउनि बासायगिरि हिसाबै नाजावनानै लानो हायाखै। दिनै जिसुआ जोंनि पापनि लागै बुहुमाव सारि जाबाय। बे दिना गाननाय जोमनायनि नङा, नोङो बेखौ नाजावनांगौ नोंनि गोसोजोंसो, नोंनि गोथार गोसोजोंसो। नोङो दिनै न'खराव गाननाय जोमनायखौ लानानै नोङो दावराव जानानै दिनै गिर्जाफ्राव थाङोब्ला नोङो। जिसुनि जोनोमखौ दुखुजों नोङो नाजावोब्ला नोंनियावहाय बै जिउनि बासायगिरिया माबोरैहाय सारि जानो? अनजाग्रा लोगोफोर, बेनिखायनो साफ्रोमबो दिनै जा दं बेजोंनो गानै जोमै रंजा। गोदान गोदान गाननाय जोमनायजों नङा, गोदान गोदान सना रुफा जाग्लुं लोंग्लुं बायनायजों रंजानाय नङा। जायफ्रा जाग्लुंनायजों लोंग्लुंनायजों रंजादों, बिसोरनि जिबनाव जिसुआ सारि जानाय नङा। जायफ्रा गोसो गोथारै बेखौ नाजावनो हादों, बिथांमोननि जिबनावसो जिसुआ दिनै सारि जागोन। अनजाग्रा लोगोफोर।